हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होगोन मिथि नार्जारी बिथांनि गोदान आपडेट, लोगोसेनो बावैसो रिलिज खालामजानाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनिबो आपडेट नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, गिबि आपडेटआव सावरायगोन लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय फावखुंग्रि पाnsy ब्रह्म लोगोसेनो बिबेक बरा बिथांमोननि जयै फाव खालामनाय निजोम समनि मुंनि आबुं बर' मिउजिक भिडिअआ लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बावैसो आबुङै हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय गोबाव समनिफ्राय नेनानै दंमोन, नोंथांमोन बयबो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै निजोम समनि बे मिउजिक भिडिअखौ नायहैनो हासिगोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, फावखुंग्रि मिथि नार्जारी बिथाङा दिनै गोदानै सिन्दुर लानाय मोनसे गावनि चेनेलाव कमिउनिटि टेबाव फटक आपल'ड खालामदों आरोना। लोगोफोर, साननैसो सिगाङाव बिथाङा मिथिंगा बर' बिथांजों गारलायनायनिफ्रायनो बिदि सिन्दुर लानाय मोनसेबो फट' आपल'ड खालामफेराखैमोन आरोना। नाथाय दिनै बिथाङा गोदानै खाफालाव सिन्दुर लानाय मोनसे फटक आपल'ड खालामबाय। मानोना बेनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोना सानैजों गारलायदोंबाबो फाथैलाय बिसिनाय जायाखै नालाय बिथाङा सिन्दुर लानो थाखाय मोन्थाय दङ होननानै बेखौनो साननांगोन। बै समाव मिथिंगा बर' बिथाङा गाराखै होननानैनो बुंखादोंमोन। नाथाय मिथि नार्जारी बिथाङासो मानिबा थाखाय रागा जोंनानै गारदोंमोन जानो हागौ। नाथाय दायो गोसोआ गिदिंफिनबायबो जानो हागौ, बेनिखायनो बिथाङा सिन्दुर लानानै फटक आपल'ड खालामबाय आरोना। आरो लोगोसेनो बिथांनि सिन्दुर लानाय बे फट'खौ गोबांथार बिथांनि फलोवार्सफोरा मोजां मोननाय फोरमायहरदों आरोना। लोगोसेनो गोबाङानो भिडिअ लाबोनो थाखाय खावलायहरदों आरो बिथाङाबो थाबैनो भिडिअखौ लाबोफिनसिगोन होननानै मिथि नार्जारीया गोबांनि कमेन्ट्सफोरखौ रिप्लाइ हरफिनदों। लोगोफोर, थारैनो बिथांखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन गोबांथारानो मिथि नार्जारीनि भिडिअखौ थाबैनो नुनो मोनफिनमारसिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों।